नार्सारियाव दंफैयो आरोना नै जों दा सामथाइबारिनि नार्सारियाव सामथाइबारि बैग्रि फुलि लांफैदों बैग्रि फुलि मा बिबार दङलै सामथाइबारि नार्सारियाव दंफैदों ड्रागन मा फुलि दंथाय नै दा बेयाव बानायो आरो बिबार फुलिबो मोननो हागोन नै बानलु बानलु दंलायबावो दाउस्रि आथिं ना मा होनोमोनलाय बिबारा माथो गिदिर गिदिरसो थाइजौआ नै फिथाइ थायबावबाय गौसो नै बानलुआ मा बानलु होनो सामथाइबारि नार्सारिनिफ्राय जों भिडिअ खालामाखिसै बैग्रि फुलि लानायखौ दा डाइरेक्ट न'आव खालामफैबाय आरो ओजोंहाय आं खालामाखिसै बैग्रि फुलि लानायखौहाय भिडिअखौ एसेल' लाबोग्रोदों आरो उनावहाय लायबावगोन जायगाखौ खोन्थानि आं नोंसोरनो बैग्रि गायगोन जायगाखौहाय जायगायाबो गायगोन आरोना नै माने गया थैजोब्बाय बेमारजों बेवहाय बैग्रि बागान गायनो नागिरदों आरोना नै बे खावसेखौ गायग्रोनोसै ओमफ्राय उनावहाय नैखौ गायबावगोन हाखरा जावजोबखाबाय नेट सोंबावनांगौ दं नै बेखौ सोंनोसै ओमफ्राय गायनोसै आरो साफा गय बागान दंजोबोमोन आरोना नै थैजोब्बाय ओमफ्राय बेमारजोंनो नायनोसै बैग्रिया माबायदि जायो आं बैग्रि गायनायखौबो भिडिअ लाबोगोन बारा लाबोआखै एसेल' लाबोग्रोदों आरो बेखौ गायग्रोनोसै उनावहाय ओरैहाय गायबावनोसै आरो